हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा यूट्यूबाव आङो माबोरै सक्सेसफुल जाफैखो बे लेभेलसिम बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे फोरमायहरनो सानदों जाहाथे नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै एसे थुलुंगाखाङो बेबायदिनो दा जेनेबा बे यूट्यूबनि फैसा बेथ' नङा एक्चुअली फैसाखौ बख'याखै आं दा जेनेबा बेयो जोंनि इन्डियानि रुपिस बियो डलारसोमोन दा बियो कनभार्ट जाफैबाय जोंनि इन्डियायाव बङाइगाव दाख्लि मैया कनभार्ट खालामनानै मैया हरबाय आंनो बिसोरो फैसाखौ नैबे रांखौ मैया हरबाय दा हाबफैबाय मैया दा बोरै बे फैसाखौ मोनखो दा आङो बोरै बे लेभेलसिम सफैखो माबोरै जाबोखो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दा आंनि जार्निखौनो खिथानोसै दिनैहाय गासिबो बे डिटेल्सजों नोंथांमोना खोनानानै नोंसोरो मा मोनो बे नोंसिनि गावबागावसै दा आंनि यूट्यूबनि जार्निया जाबाय जोबोद खस्थ'जों दिनैसिम बे लेभेलसिम सफैनो हाबाय रावजोंबो हेल्प मोनाखै आरो बे समाव रावबो बर' यूट्यूबार्सआनो गैखायामोन आरो साफा सानै दंमोन ओरैनो जानला मोनला ओमफ्राय सासेयाथ' दंखायो बे बिराद साक्सेसफुल जाबाय बे दा जोबोद खममोन मानसिफ्रा बर' यूट्यूबार्सफ्रा आरो माखासे जोबोद खम माने गैथायाखौनो होनजायो आरो माखासे मालायनि जानला मोनला भिडिअ आपल'ड खालामलाबायग्रा बिदिनो मेरला मानसि फैसा खामायलांबाय दा ओमफ्राय दा बिसोरो दा खामायनो हाला बयबो स्मार्ट जाजोब्बाय मिन्थिजोब्बाय दा बोरै मोनदों होनोब्ला आङो आंनि यूट्यूब चेनेलखौ खुलिजेनदोंमोन 2013निनो बे एकाउन्टआ दा जाय एकाउन्टजों दंगासिनो दं बे 2013निनो खुलिनाय ओमफ्राय आं यूट्यूबाव बिदि जेबो एक्टिभ नङा ओमफ्राय मोनफा मोननै आपल'ड खालामोमोन जानला मोनला ओरैनो मोसालाबायनाय आंबो आगोल स्टेज पारफर्म खालामोमोन ओमफ्राय बेनिफ्राय 2017आवबो मोनफा मोननै दंलाबायोमोन दा बे भिडिअसआ गासिबो दानजोब्बाय आङो 2018नि 1 जानुवारिनिफ्रायसो यूट्यूबाव एक्टिभ दङ दा नैबे गस्लाखौ गाननायाबो 2018नि 1 जानुवारियाव बे गस्लाखौ गाननानै बानायनाय मोनसे भिडिअआनो ओरैबायदि भाइरेल जादों 24 आवार्सनि गेजेरावनो 15K क्रस भिडिअआ भिउस जादों आरो बेनिफ्राय दिनैसिम बे गस्लाखौ दाबो गानो आं आरो दिनैबो गानबावबाय नोंथांमोननि सिगाङाव आंनि थाखाय जोबोद लाखि बे टि-शार्टआ आरो दा बेनिफ्राय बोरै फैसा खामायो होनोब्ला नोंथांमोना बिराद गोलाव जागोन भिडिअसआ नायलांबाय थादो मनेटाइजेसन खालामग्रोनांगौ नोंथांनि चेनेलखौबो नोंथाङा जुदि फैसा आर्निंस खालामनोबा मनेटाइजेसनखौ कमप्लिट खालामनांगौ दा नोंनि चेनेलखौबो नोंथाङा फैसा खामायग्रा खालामनोबा चेनेलखौ मनेटाइजेसन अन खालामनांगौ दा चेनेलखौ बोरै मनेटाइजेसन अन खालामनो हायो होनोब्ला आगोलहाय आंनि भिडिअआ सानसेयावनो ओरैबायदि भाइरेल जाबायना दा बै 15,000 भिउसआ ओरैनो भाइरेल जागोबाय 24 आवार्सनि गेजेरावनो दा बे टाइमाव नोंनि चेनेलखौ मनेटाइजेसन अन खालामनो थाखाय नोंनि ओभारअल चेनेलाव 10,000 भिउसल' नांगौमोन होमबानो नोंनि चेनेला फैसा खामायनो हायो जुदि यूट्यूबा नोंनि चेनेलखौ एप्रुभ खालामोब्ला दा बेनिफ्राय यूट्यूबा फुरा रुल्सखौनो सोलायजोब्बाय इन्डियायाव ओरैबायदि क्रिएटर्स जाबाय दस्रा वर्ल्डआवबो दस्रा कान्ट्रियावबो ओरैबायदि क्रिएटर्स बुरजा जाबाय दा यूट्यूबाव ओरैबायदि मानसिफ्रा बुरजा जाबाय क्रिएटर्सफ्रा दा बिनि थाखायनो यूट्यूबा माखासे रुल्स सोलायजोब्बाय गोरलै खालामासै गोरा खालामबाय आरो जिअ कम्पानि फैबाय जिअ कम्पानि फैनायनि उनावहाय जोंनि इन्डियायाव यूट्यूबा ओरैबायदि डेभेलप जाफैबाय दा बेबायदिनो यूट्यूबा रुल्स सोलायनायनि उनावहाय दा आङो बै यूट्यूबनि जा रुल्स दंमोन सिगांनि रुल्स 10,000 भिउसआनो चेनेलखौ मनेटाइजेसन खालामनो हायो होननाया बे चेनेलावबो आंनि चेनेला बे टाइमाव आंनि चेनेला मनेटाइजेसना अन जाबायमोन दा मा खालामबावनो यूट्यूबा रुल्स सोलायफिनबाय सप्ता खनसेयानो जायाखै आं सानथाम सानब्रैनि उनावहाय आंनि मनेटाइजेसन जानायनि उनावहायनो बेनिफ्राय यूट्यूबा रुल्स सोलायजोब्बाय दाना रुल्स सोलायनायनि उनावहाय आंनि चेनेलाबो फल' खालामफिननांगौ बायद' जाबाय यूट्यूबनि गोदान रुल्सआनो जाहैबाय नोंनि चेनेलाव 1000 जन साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स वाच टाइम कमप्लिट जायोब्लासो नोंनि चेनेला मनेटाइजेसननि थाखाय अन जागोन दा बेबायदि रुल्स सोलायनायनि उनावहाय ओरैबायदि टेनसन जाबाय आं यूट्यूबावनो आंनि पेजखौ रावबो सिनाया आरो बे समाव यूट्यूबा पपुलारबो नङा आरो बर'फोरनि थाखायथ' नंथाखाया ओरैनो फांसननि जानला मोनला खेबलानाय नुदलाबायो होननानैसो मानसिफ्रा भिडिअखौ नायो गोदोबो दाबो बिदिखौनो नायो दा एसे सोलायबाय दा बर'फोरनि गेजेराव दा बोरै सक्सेसफुल जाबानो आं ओरैबायदि टेनसन जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय आं सानबाय आं खालामला यूट्यूबखौनो आङो खालामला बेनिफ्राय आं गारसै साननानै मास मोननैसो जानला मोनला खालामथाखायासैबो आं आगोलनि भिडिअ मोनफा मोननैखौ आपल'ड खालामफिनलाबाय ओमफ्राय जाया 4000 आवार्स वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ ओरैबायदि गोरा आरो 1000 साबस्क्राइबार मोननांगौआ गोरलै खामानि नङा जायनाखि यूट्यूबाव गोदान मानसि
ओरैबादि नोंनो टाइम लागोन बेखौ सोरनोबा जुदि सानसेनिबो जानो हागौ खिन्थु सोरनिबा मानसिनि थाखाय दा जायनाखिनि फेसआ नोंनि थाखाय गोदान नोंनि फेसखौ रावबो सिनाया बेबायदिनो बिराद प्रब्लेम जाबाय आङो बानायला सानबाय आं दा बेबायदिनो आङो भिडिअखौनो आपल'ड खालामना इउटुबाव आं जेनबाय होननानै थाबायमोन आं दा बेनिफ्राय आं मावनाय मा गोसोखांफिनखो ओमफ्राय एप्रिलनिफ्राय आङो आरो इउटुबाव एक्टिभ थाफिनलायबाय आं इउटुबाव एक्टिभ एप्रिल मे होमबाबो 1000 साबसक्राइबार कमप्लिट जायाखै भिडिअसखौनो आं बारा आपल'ड खालामखायामोन बाखाबायमोन आं इउटुबखौ बेबायदिखौ खालामनो हाखाला होननानै सासे गोदान मानसिया 4000 घन्टा आवार्स टाइम कमप्लिट खालामनांगौ गोरलै खोथा नङा दा बेनिफ्राय जाबोबाय खालामनानै बोरै खस्थ' मस्थ' खालामनानै मे जुनआव ओरैबायदि आंनि भिडिअआ भाइरेल जाबायना मे जुन जुलाइआव भाइरेल जानानै जुलाइआव मनेटाइजेसना बै जा इउटुबनि मनेटाइजेसन होनायनि रुल्स दं आरो 1K साबसक्राइबार आरो 4000 आवार्स टाइमखौथ' आं कमप्लिट खालामगौबा मेआवनो कमप्लिट खालामदों मे ओमफ्राय बेनिफ्राय ओरैबादि पेन्डिं जाजोब्बाय इउटुबार्सफोरनि क्रिएटर्सफोरनि जायनाखि मनेटाइजेसन एक्सेप्ट जायैया ओरैबादि हल वार्ल्डआवनो बियो ओरैबादि पेन्डिं जानानै दंखायो थारमाने बयबो रुल्स गोदान सोलायबायना इउटुबा दा बिराद मानसिफोरनियानो ओरैबायदि मनेटाइजेसना कमप्लिट खालामजोबबाबो बै 4000 आवार्स टाइम आरो 1K साबसक्राइबारखौ कमप्लिट खालामबाबो मनेटाइजेसनानो अन जायाखैमोन दा आंनाबो बिराद टाइम लादों अन जानो थाखाय 15-16 दिनसो लादों दा बेनिफ्राय आंनिया मनेटाइजेसना अन जादोंमोन आगष्टनि 9 तारिखआव दाबो आं गोसोआव दं डेटखौ आगष्टनि 9 तारिखआवसो आंनि चेनेला मनेटाइजेसन अन जादों दा मनेटाइजेसन अन जानानै बे समावबो ओरैबादि इउटुबनि रेट होनाय ओरैबादि डिक्रिस ओरैबादि खम थारमाने बिराद मानसिफ्रानो इउटुबार्सफोरना चेनेला मनेटाइजेसन अन जाजोब्बाय दाना ओइ इउटुबनि जा रेट होनाय बे फैसाया गुगोल एडसेन्सनि ओरैबादि खम जाबाय बिराद खस्थ' मस्थ'यै होमबाबो बे समाव आंनि भिडिअआ भाइरेल जाबाय थादों आरो बेनिफ्राय भिडिअआ बे समाव ओरैबादि भाइरेल जादों आंना अबेबा भिडिअसफोरा ओमफ्राय अक्ट'बरावबो ओरैबादि खम डाउन बै इउटुबनि रेट होनाय फैसाया ओमफ्राय नभेम्बर डिसेम्बराव ओरैबादि एसे हाइ जादों बे हाइ जानाय टाइमाव आंनो एसे बुरजा हाबदों आरो माबायाव आर्निंसआ बुरजा जादों आङो दा नैबे जा फैसा फैनांगौ बेखौ आं माबा मोनोमोन डिसेम्बरावनो मोननांगौमोन ओमफ्राय बाहायबो अनेक खोथा दंजोबो दिनै एक्सप्लेन खालामजोबनो हागोन ना हायाथाय बै मोननैनिबो माखासे खारन दं ओमफ्राय बेनिफ्राय नोंनि चेनेलखौ भेरिफाइड खालामनो थाखाय गुगोल एडसेन्सआ नोंनि आर्निंसआ $10 जानांगोन $10 जाखांनायनि उनावहाय नोंनि चेनेलनि भेरिफिकेसननि थाखाय गुगोल एडसेन्सआ नैबिदि हरो बे गुगोल एडसेन्सनिफ्राय फैनाय लेटार बेयो ओरै जोंनि एसियायाव सिंगापुराव दङ अफिसा ओमफ्राय दा इण्डियाआव मुम्बाइआव जाबावबायगोन बे मानिफ्राय फैदोंमोन बेयो नैबे दा मुम्बाइनिफ्राय फैदों आरो आगोल सिंगापुरनिफ्राय फैदों बै आंनि लोगोफोरना दस्रा स्टेट्सफोरनिया बिसिना सिंगापुरनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय बे आंना मुम्बाइनिफ्राय फैदों दा बेयो नोंनि बै गुगोल एडसेन्सआव आर्निंसआ $10 जानायनि उनावहाय नैबे लेटारा फैगोन भेरिफाइड खालामनांगौ नोंनि चेनेलखौ नैबे क'डखौ बे क'डखौ होनांगौ आरो बे क'डखौ होखांनायनि उनावहाय नोंनि चेनेला भेरिफाइड जागोन दा बेनिफ्राय आर्निंसआ स्टार्ट जाबाय थानानै आङो ओमफ्राय नोंनि बै गुगोल एडसेन्सनि आर्निंस मोनो बेखौ मालानिफ्राय फैसाखौ बख'नो हायो होनोब्ला नोंनि टटेल आर्निंसआ $100 जाग्रोनांगौ बेनिफ्राय नों मिनिमामा $100 जानांगौ आरो बारा नों लिमिट गैया सोरबा इउटुबनिफ्रायनो 5 लाख 6 लाख 7 लाख 10 लाखसिम खामायो दा मिनिमाम $100 जानांगौ $100 जायोबासो नों फैसाखौ नोङो उइथड्र खालामनो हायो दा आङो जानुवारियावनो बे फैसाखौ बख'नो हायोमोन ओमफ्राय ओरैबायदि मा जादों इउटुबनि एनालाइटिक्सआ आंनाव प्रब्लेम खालामबावदों बै माखासे आर्निंस मोननाया उल्थां फाल्थां जानानै ओमफ्राय बे आर्निंसआ माला आपडेट जायो होनोब्ला एभ्रि मान्थनि 11 तारिखआव नोंनि टटेल आर्निंसआ आपडेट जायो ओमफ्राय बिनिफ्राय फैसाखौ बिसोरो माला हरो 21 तारिखआव फैसा हरो एभ्रि मान्थनि बिसोरो फैसाखौ 21 तारिखआव फैसा हरो 21 तारिखनिफ्राय सानबा 6 दिनसो लानानै नोंनि एकाउन्टआव हाबफैयो आरो बेबायदि ओमफ्राय दाना 11 तारिखआव एभ्रि मान्थनि 11 तारिखआव नोंनि आर्निंसआ आपडेट जायो दा बे आपडेट जानाया आंनिया $100थ' मा समावनो बारलांखाबायमोन आंनि आर्निंसआ ओमफ्राय दाना बेनिफ्राय मा जाखो उल्थां फाल्थां जाबाय थाबाय आर्निंसआ ओमफ्राय एखमबा एनालाइटिक्सआ आप एन्ड डाउन इउटुबाव प्रब्लेम जादों होननानै आंनि आर्निंसआ $25 $30 आंनि आर्निंसखौ काट खालामनो इउटुबा ओमफ्राय दाना $100 जाखानायनि उनावहाय खेबसेनो दाननानै होलायबाय आरो थाफैलायबाय $100 जायासैलाय बख'नो हायासैलाय आरो जानुवारियावबो बिदिनो जालायबाय दाउखोखाबाय $100 आरो दाना काट खालामफिनलायबाय
ओरैबायदि काट खालामबाय थानानै ओमफ्राय दाख्लै नैबे मार्चनिफ्रायसो बै आर्निंसआ बेले बेजे जादों बेखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामजोब्बाय बिसोरो ओमफ्राय दा बेखौ दाख्लैसो आंनिखौ दाख्लै मार्चनि 11 थारिखआव आपडेट जाफिनबाय बे आपडेट जाफिननायनिफ्रायसो दा फैसाया मैया दाख्लै फैबाय आरो मैया फैबाय 11 थारिख 21 मार्चआव बिसोरो हरबाय आमेरिकानिफ्राय ओमफ्राय नै मैया सफैबाय दा बेबायदिनो आंनि चेनेलखौ आं स्टार्ट खालामजेननायाव ओरैबायदि खस्थ' मस्थ' जाबोदों बेफोरो जाहैबाय 1000 साबस्क्राइबार मोननायनि सिगां मारै खस्थ' जाबोदों होनोब्ला आंनि बांसिन लोगोफोरानो बर' नङा गुबुन जाथिनि दस्रा ट्राइबनि दस्रा स्टेटनि बांसिन आंनि लोगोफोरानो बर' नङा आरो जा आगोल स्कुल फरायनायावबो लोगो मोननाय बर'फोर दं बेफोरो अनेक खम दा बेफोर इउटुबजों कानेक्सन थायो आरो माखासे इउटुबथ' नङा फेसबुकजों कानेक्सनाव थायो साफा सानै जेन'बा ओमफ्राय बांसिन माखासे जा आंजों क्लस कन्टेक्टआव थायो बैफोरो बर' मानसियानो खम दा बेनिफ्राय सिगांथाराव आंनि चेनेलाबो बर' नङामोन ओमफ्राय बेनि उनावसो आं दा बर' खालामदों दा सिगांथाराव आंनि चेनेला हिन्दीजोंमोन ओमफ्राय हिन्दी इंलिशनिमोन दा बैफोर भिडिअसखौ आं गैला दानजोबथारबाय आं गैथारला नोंसोर नागिरबाबो मोनला ओमफ्राय दा बेनिफ्राय उनावहाय आं चेन्ज खालामनानै दा बर'आव लाबोबाय ओमफ्राय दाना आंनि जा मानसिफोर बे सिगांनि मानसिफोरा गासिबो बर' नङामोन दा बर' नङै मानसिफोराबो आंखौदि हेफाजाब खालामबोदों बिसोरनि अननायजोंसो आङो फार्स्ट 100 साबस्क्राइबारखौ आङो आंनि बर' नङै मानसिफोरनिफ्रायसो आङो साबस्क्राइबारखौ बुथुमजेनबावदों बर' मानसि नों सोरबा आंखौ साबस्क्राइब खालाम होनबा नोंखौ थारैनो साबस्क्राइबबो खालामा ओरैबादि मानसि जोंनि बर'फोरनि साननाया ओमफ्राय जा आंखौ बर' लोगोफोर साबस्क्राइब खालामदों सापर्ट खालामबोदों बिसोरो माखासे आंजों लोगो मोनखानाय माखासे लकेलनि आरो सोरबा माखासे स्कुल लाइफआव लोगो मोनबोनाय बिसोरो लोगोफोरा साबस्क्राइब खालामदों आरो बिसोरो लोगोफोरनि शेयार खालामदों अबावबा ग्रुपआव शेयार खालामदों आरो जानाखि माखासे आंनि नान बड' लोगोफोर बिसोरो दस्रा स्टेटनि बिसोरो दस्रा स्टेटआव गावसिनि लोगोफोरनो साबस्क्राइब खालामनो मेसेज हरदों ग्रुपआव शेयार खालामदों फेसबुक वाट्सएप गासिबो जा ससियेल मिडिया बिसोरनि स्टार्टिं जा आङो बिफां रोदाखौ जा हायाव सुब्रेजेनदों बे सुब्रेजेननाया आंनि नर्थ इस्टनि लोगोफोरनिफ्रायसो आङो सुब्रेजेनदों ओमफ्राय जानाखि माखासे बर' लोगोफोर दं बेफोरनिफ्रायसो सुब्रेजेनदों दा बेबायदिनो खस्थ' मस्थ'यैब्लाबो जानाखि माखासे लोगोफोर दं बेफोरनिफ्राय आं दिनैसिम बे लेभेलसिम सफैनो हाबाय ओमफ्राय दा नोंथांमोना दा बुजिदो चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम बोरै फैसा सफैयो होनबा बिदि सफैयो ओमफ्राय दाना बेनोसै इउटुबनि आंनि जार्निया ओमफ्राय बिराद खस्थ' खालामबोदों आं रावनिबो सापर्ट मोनाखै इउटुब चेनेलखौ प्रमट खालामनो दा बेनि थाखायनो खस्थ' मस्थ'जोंबाबो सफैनो हाबाय आरो दिनैनि बे बिहाइन्ड दा सिन बे लेभेलसिम सफैदों गासिबावबो आंनि लोगोफोरनि सापर्ट दंजोबो आरो सोरबा केमेरा खेबनाय अबेबा जायगायाव आंजों थांफानाय अबेबा डेन्जार जायगायाव आंजों थांफानाय आरो सोरबा भइस डाबिं खालामनाय आरो सोरबा अबेबा भिडिअफोराव हेल्प खालामनाय आरो अबेबा साबटाइटेल्सफोर लिरनायाव हेल्प खालामनाय आंनि गोबां लोगोफोर दं दा बिसोरखौ आं दा मा गोसोजों बुंबावनो दा बिसोरखौ बुंनो जेबो खोथायानो गैला ओरैबायदि खोथायानो गैला आं मारै होनबावनो दा नोंसोरनि अननायजोंसो आं दिनैसिम बेसिम सफैनो हाबाय आरो भिउवार्स लोगो नोंथांमोन नोंसिनि सापर्टजोंसो आंबो दिनैसिम बे लेभेलसिम सफैनो हाबाय आसा खालामो नोंथांमोना आंखौ इयुनावबो बेबायदि सापर्ट खालामबाय थागोन आरो नोंथांमोना जेसेनो सापर्ट खालामगोन आंबो बर' हारिखौ एसेबाबो जौगाहोलांनायाव हेफाजाब खालामगोन मानो होनोब्ला जोंनि बर' हारिया जौगानाय नङा दा जौगायै मानसिफ्रा जों आंनि बैफोरबायदि भिडिअसफोरखौ नायनानै माखासे रोङै बुस्थुफोरखौ सोलोंनो हानायनि गियान मोनगोन दा आंनिया इडुकेसननि चेनेल नङा थेवब्लाबो माखासे जा लाइफनि एक्सपिरियेन्स बैफोर बुस्थुखौ नोंथांमोना सोलोंनो मोननायनि खाबु दङ बेनो आरो मा बुंबावनो आं ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो नोंथाङा जोंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो गोजोन्थों बयनिसिमबो